कारापसनखौथ' बै समाव दानि गादियाव फैनाय सरकारा बहुद बुंदोंमोन 15 बोसोराव बिटिसिखौ धंस खालामबाय जेबो खामानि मावाखिसै बिथांमोना नैबे खेबाव मात्र 5 बोसोरल' सरकार 2 बोसोर 3 बोसोर थांनायावनो दिनै बिथांमोननि चेयारमेनफ्रा गिदिर गिदिर गारि बायदों बिथांमोननि चेयारमेनफ्रा बा सोरबा बिबान गोनांफ्रा गिदिर गिदिर न' लुदों बेनिफ्राय जों मा बुजियो गामि लेभेलावनो माबायदि कारापसन जादों प्रधान मन्त्रि आबा गंसे न' लुनो थांनायाव जोंनि बेनिफिसारिफोरखौ माबायदि हारासमेन्ट होदों दिनैनि दिनाव रायजोआथ' जेबो मोनखायाखै दिनै जब कार्डनि मुङाव थाइसे फैसा मोनाखै नङाब्ला जब कार्डजों डाइरेक्ट इनडाइरेक्ट जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बहुद थाखा मोनोमोन जोंनि उदालगुरि जिल्लायाव इयारलि खमावबो 200 निफ्राय 250 क्रर थाखा बेहाय फाइनान्सियेल फ्ल' जायोमोन खिन्थु बिथांमोननि दिनाव दिनै 10 कोटि 20 कोटि 50 कोटिबो जाया जोंनाथ' स्थितिया रोखाखा हारसिङै इलेक्सन गेलेगोन आरो बे हिसाबैनो बिपिएफआ फुरा खामानि मावगासिनो दं आरो जोंनि टारगेटआ जाहैबाय हारसिङैनो जों सरकार दागोन थांनाय बाराव बाक्सा उदालगुरियाव जोंहा गाज्रिमोन जों देग्लाय बाक्सा उदालगुरियाव जथेस्थ' सेन्स लाबोनो हागोन आरो जोंनि समनि न'फ्रा बेसेबां मोजांमोन प्लास्टार गोनां रं गोनां फ्ल'राव फाखा गोनां फैसायाथ' एखे जोंनि समाव बे सेम फैसाजोंनो जोङो 22 बाय 18 लुदों बारान्दा गोनां ओंखाम संग्रा गोनां फ्ल'रिं दङ प्लास्टार दङ कालार दङ दिनै सेम फैसाजों बिथांमोना मा लुदों मात्र 14 बाय 22 न' गोलाव सिदा जेबो गैया ओमफ्राय प्लास्टारबो गैया जेबो फाउन्डेसनबो गैया अब्ला दिनै जोंजों रुजुबा बोरै जानो दिनैसिमथ' बिथांमोना गावसोर सायख'नाय न' गंसेबो होनो हायाखै मानो होनब्ला दा बर्थमान न' जाबाय थादों बेयो 2011 नि एसएससि लिस्ट बेजों नङा दै 2011 नि एसएससि लिस्टआ अलरेडि जोब्बायमोन आरो बेनि एसएससि सार्भेया बधय थिग जायाखैमोन जायनि जाउनाव जोङो जोंनि ओनसोलाव न' होनो थाखाय जोङो प्रधान मन्त्रिखौ रिकुवेस्ट खालामनानै स्पेसियेलि जों 2018 आव जिअ टेकिं खालामदों बिटिसिनि बे समावहाय बिपिएफनि स्थितिया माबायदि जोंनाथ' स्थितिया रोखाखा हारसिङै इलेक्सन गेलेगोन आरो बे हिसाबैनो बिपिएफआ फुरा खामानि मावगासिनो दं आरो जोंनि टारगेटआ जाहैबाय हारसिङैनो जों सरकार दागोन आरो बे रोखोमै जों जथेस्थ' प्रग्रेस जादों थांनाय बाराव बाक्सा उदालगुरियाव जोंहा गाज्रिमोन जों देग्लाय बाक्सा उदालगुरियाव जथेस्थ' सेन्स लाबोनो हागोन आरो दा बेबायदि समावहाय नुनो मोनदों जिहेतु बिपिएफनि गोबां गागि दैदेनगिरिफोरा जिहेतु बारस्लायलांदों गोबां नङा सानै साथाम थांदों बिथांमोना खिन्थु माबा माबि जाहोन देखायनानै थांदों जानो हागौ खिन्थु आसोला बे नङा आसोला जाहैबाय बिथांमोना गावनि भबिष्यतखौ नायनानैसो थांदों गावहानो जिहेतु गावनि भबिष्यतखौ खोमसि नुहुरदों जायनि जाउनाव बिथांमोना बहाबा ओंखारलांदों मोजां मोनसे आरो सुबिदा मोनगोन नामा होननानै खिन्थु बिथांमोना जायफोर थांनायनि सिगां जाहोन देखायदों बेफोर जाहोना जेबो नङा नोंथांमोननि पार्टियावहाय कारापसनखौथ' बै समाव दानि गादियाव फैनाय सरकारा बहुद बुंदोंमोन 15 बोसोराव बिटिसिखौ धंस खालामबाय जेबो खामानि मावाखिसै खिन्थु आसरित देग्लाय बिथांमोना नैबे खेबाव मात्र 5 बोसोरल' सरकार 2 बोसोर 3 बोसोर थांनायावनो दिनै बिथांमोननि चेयारमेनफ्रा गिदिर गिदिर गारि बायदों बिथांमोननि चेयारमेनफ्रा बा सोरबा बिबान गोनांफ्रा गिदिर गिदिर न' लुदों बेनिफ्राय जों मा बुजियो आरो गामिफ्राव थांनानै नोंथांमोना सोंहै गामि लेभेलावनो माबायदि कारापसन जादों प्रधान मन्त्रि आबा गंसे न' लुनो थांनायाव जोंनि बेनिफिसारिफोरखौ माबायदि हारासमेन्ट होदों आरो जेराव लुदों बिथांमोनाथ' गावसोरनो लुखायो थिखादार हिसाबै बिसोरनि क्वालिटिया माबायदि बेखौ नायबानो नुगोन आरो दिनैनि दिनाव रायजोआथ' जेबो मोनखायाखै दिनै एनरेगा गैला स्किमा एनरेगानि गेजेरजों बै समाव जिहेतु जोंनि गामिनि दुखिया रायजोफोरखौ एमप्लयमेन्ट गेरेन्टि एक्टनि गेजेरजों जिहेतु खामानि होनाय जायोमोन 100 दिन बिथांमोननि समाव बेखौबो होनो हायाखै दिनै जब कार्डनि मुङाव थाइसे फैसा मोनाखै नङाब्ला जब कार्डजों डाइरेक्ट इनडाइरेक्ट जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा बहुद थाखा मोनोमोन जोंनि उदालगुरि जिल्लायाव इयारलि खमावबो 200 निफ्राय 250 क्रर थाखा बेहाय फाइनान्सियेल फ्ल' जायोमोन खिन्थु बिथांमोननि दिनाव दिनै 10 कोटि 20 कोटि 50 कोटिबो जाया खिन्थु बे समाव बिथांमोना अब्लाबो माहाजोन जागासिनो दं बेनिफ्राय जों मा बुजियो बिथांमोना मात्र गावसिनिखौल' नायदों रायजो राजानि जेबो खामानि मावाखै आरो बिटिआरनि एकर्ड बायदिहाय सिमा बारायनाय आरो समस्ति बांहोनायनि मोनसे खोथा दंमोन डिलिमिटेसन दासिमबो जायाखै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायावथ' रायज्लाय जाखाला बेखौ आंथ' मा बुंगोन बिथांमोना मालायखौ बुङो रायो खिन्थु गावसोरखौ नायग्रोनाया मोजां दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मुङाव बिथांमोना खुगायाव बिटिआर बुंबाय थायो बे बिटिआर नामखौनो दाबो सांबिधानिक खालामनो हायाखै दासिमबो सांबिधानिक जायाखै बे नामा
कनस्टिटिउसनाव दासिमबो सोसननो हायाखै अब्ला बाखिखौथ' बाद हो गामि सोनाय समस्ति बानायनाय डाइरेक्ट फान्डिं जेबो गैखाया दिनै नोंथांमोना आसरित मोनगोन जोंनि गेजेराव गोबां इडुकेटेड मानसिफोरखौ गोसो बोदोंमोन बिथांमोना जे मोनसेया जाहैबाय NIT बानायगोन एग्रिकालसार मा होनो अर्गेनिक इउनिभार्सिटि बानायगोन उदालगुरियाव ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायगोन बरमायाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बानायगोन रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बानायगोन अनेक बेसेबांबा लाम्बा सरा लिस्ट मथा मथि एनेक्साराव दङ बेहाय 62सो बिथांमोना बेफोरखौ मावजोबगोन होननानै रायजो राजाफोरखौ माने जोंनि गोरों गोराफोरखौ जथेस्थ' गोसो बोदोंमोन नाथाय जों दिनै मिथिनो मोनबाय मात्र बिथांमोननो हरनाय जि 1,500 crore बे 1,500 crore गेजेरावनो एनेक्साराव थानाय बे 62 खामानिखौ मावनांगौनो अब्ला गंसे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मावनो थाखाय 1,500 कोटी थाखा जेबो एनाफ नङा आरो बे खोथाखौ स्वयं आसामनि मुख्यमन्त्रिया दाख्लि जेब्ला क'क्राझाराव जि सानसेनि बिधान सभा जादोंमोन बेहायनो क्लियार खालामना होबाय जे नोंथांमोना जे बेफोरखौ बुंबाय थायो बे गासिबो BTC सरकारनि सायाव फैसाया 1,500 crore बे 1,500 crore गेजेराव बे एनेक्साराव थानाय जायखौ मावबानो जाबाय अब्ला 1,500 crore जों गंसे इउनिभार्सिटि मावनोबो हाया गंसे NIT मावनोबो हाया अब्ला बे एनेक्साराव बेसेबांबा गोलाव लिस्ट बिनि गेजेराव मोनबेसे जाफुंगोन फालाय खिन्थु बेखौबो 5 बोसोर जाबाय दाबो मावनो हायाखै होमब्ला जों जायखौ जों सिमां नुबाय थादोंमोन बे मोनसेबो जाया आंनो बिसिनि बुंनायखौ नाङाना आंनो बिसिनि बुंनायखौ मानो नांगौ आंनो रायजो बुंनायखौसो नांगौ रायजोआथ' आंबो बुंगासिनो दं खामानि मावदों होनना नोंथांमोना बेरायगासिनो दं नङा होमबा नोंथाङाथ' सोंबाय थायो रायजोआ बाख्नायदों मावदों होननानै आंनो UPPL सार्टिफिकेट नाङाथ' नाङा आंनो कनफिडेन्ट मानो होनब्ला मानसिफ्रा भुल धारना जाबाय थायो थांनाय बाराव UPPLआ माने BPF खौ फेजेननानै सरकार जाबाय बेथ' नंखाय बाथ्रा थांनाय बारनि इलेक्सननि रिजाल्टआ मा फोर्थ टाइमाव BPFआ 17था मोनदों UPPLआ 11थाल' मोनदों BJPआ 9था मोनदों सोरना बांसिन 4 नम्बर इलेक्सनावबो रेकर्ड गैया 4 नम्बर सरकार दानो थांदोंमोन जोङो बे 4 नम्बर इलेक्सनावबो BTCनि रायजो राजाया जोंनि सायावनो फोथायनाय दंमोन जायनि जाहोनाव 17था जोंखौ देरहाहोदों बिथांमोनाथ' परिबर्तननि स्ल'गान BTR सुक्ति बिराद गिदिरनो बर'लेण्डजों समान नङा होमबा साख्रि बाख्रि होगोन न'खर महिलाफोरखौ साबलम्बि खालामगोन अब्लाबो जे मात्र बेसेबां 11 खनल' मोनदों बिथांमोना अब्ला जोंहा मानो कनफिडेन्ट थाया जानो जोंनि सायाव दंखायो दाथ' आरो बुजिजोब्बाय खोथाखौ दा आरो बुजिनो बाखि गैला बे 11थायाबो थाया देग्लाय बिथांमोना गावखौनो सिखार लाबाय माथो होनबालाय जों माला होनखो जों खामानि मावाखै जोंनि समनि न'फोरखौ नायबानो जाबाय जोंनि समनि न'फ्रा बेसेबां मोजांमोन प्लास्टार गोनां रं गोनां फ्ल'राव फाखा गोनां फैसायाथ' एखे जोंनि समाव बे सेम फैसाजोंनो जोङो 22/18 लुदों बारान्दा गोनां ओंखाम संग्रा गोनां फ्ल'रिं दङ प्लास्टार दङ कालार दङ दिनै सेम फैसाजों बिथांमोना मा लुदों मात्र 14/22 न' गोलाव सिदा जेबो गैया ओमफ्राय प्लास्टारबो गैया जेबो फाउन्डेसनबो गैया अब्ला दिनै जोंजों रुजुबा बोरै जानो दिनैसिमथ' बिथांमोना गावसोर सायख'नाय न' गंसेबो होनो हायाखै मानो होनब्ला दा बर्थमान न' जाबाय थादों बेयो 2011नि SEC लिस्ट बेजों नङा दै 2011नि SEC लिस्टआ अलरेडि जोब्बायमोन आरो बेनि SEC सार्भेया बधय थिग जायाखैमोन जायनि जाउनाव जोङो जोंनि ओनसोलाव न' होनो थाखाय जोङो प्रधान मन्त्रिखौ रिकुवेस्ट खालामनानै स्पेसियेलि जों 2018आव जिअ टेकिं खालामदों